खुलुमबाय, बे समाव मोनसे गोनां रादाब। हादरनि लाख लाख नोगोरारिफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब। दिवाली फुजानि समावनो हादरनि लाख लाख नोगोरारिफोरनो अन्थोब फोसावदों सरकारा। नंगौ, हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया लाख लाख नोगोरारिफोरनो अन्थोब फोसावदों। 70 बोसोर बैसोनि एबा बेनिफ्राय बांसिन बैसोनि नोगोरारिफोरा बेसेन नाङै फाहामथाय लानो हागोन। बे खेबनिफ्राय 70 बोसोर बैसोनि गोजौनि साफ्रोमबो सुबुंफोरा बेसेन नाङै फाहामथाय लानो हासिगोन। हादरनि लाख लाख गागि नोगोरारिफोरनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फोसावदों आयुष्मान भाई वन्दना कार्ड। बे कार्डनि गेजेरजों हादरनि गागि नोगोरारिफोरा बोसोराव 5 लाख रांसिम बेसेन नाङै फाहामथाय लानो हागोन। दासिमाव गोबां नोगोरारिफोरा बे कार्डनि थाखाय एप्लाइ खालामबाय। बेनि थाखायनो नोंथाङाबो थाबैनो आयुष्मान भाई वन्दना कार्डनि थाखाय एप्लाइ खालामदो। 14555 हेल्पलाइन नाम्बाराव फोनांजाब खालामनानै आयुष्मान भाई वन्दना कार्डनि सुलाद लानो हागोन। बेनि अनगायैबो पिएम जय पर्टेलाव हाबनानै आयुष्मान भाई वन्दना कार्डनि थाखाय अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोनहा। मख'नो गोनांदि, बे कार्डखौ एप्लाइ खालामनाय समाव नोंथांनि माखासे गोनां फोरमानलाइफोरनि गोनांथि जागोन, जेरै आधार card, PAN card, भटार कार्ड, फन नाम्बार बायदि बायदि। खुलुमबाय, बे समाव मोनसे गोनां रादाब। हादरनि लाख लाख नोगोरारिफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब। दिवाली फुजानि समावनो हादरनि लाख लाख नोगोरारिफोरनो अन्थोब फोसावदों सरकारा। नंगौ, हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया लाख लाख नोगोरारिफोरनो अन्थोब फोसावदों। 70 बोसोर बैसोनि एबा बेनिफ्राय बांसिन बैसोनि नोगोरारिफोरा बेसेन नाङै फाहामथाय लानो हागोन। बे खेबनिफ्राय 70 बोसोर बैसोनि गोजौनि साफ्रोमबो सुबुंफोरा बेसेन नाङै फाहामथाय लानो हासिगोन। हादरनि लाख लाख गागि नोगोरारिफोरनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फोसावदों आयुष्मान भाई वन्दना कार्ड। बे कार्डनि गेजेरजों हादरनि गागि नोगोरारिफोरा बोसोराव 5 लाख रांसिम बेसेन नाङै फाहामथाय लानो हागोन। दासिमाव गोबां नोगोरारिफोरा बे कार्डनि थाखाय एप्लाइ खालामबाय। बेनि थाखायनो नोंथाङाबो थाबैनो आयुष्मान भाई वन्दना कार्डनि थाखाय एप्लाइ खालामदो। 14555 हेल्पलाइन नाम्बाराव फोनांजाब खालामनानै आयुष्मान भाई वन्दना कार्डनि सुलाद लानो हागोन। बेनि अनगायैबो पिएम जय पर्टेलाव हाबनानै आयुष्मान भाई वन्दना कार्डनि थाखाय अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोनहा। मख'नो गोनांदि, बे कार्डखौ एप्लाइ खालामनाय समाव नोंथांनि माखासे गोनां फोरमानलाइफोरनि गोनांथि जागोन, जेरै आधार कार्ड, पान कार्ड, भटार कार्ड, फन नाम्बार बायदि बायदि।